बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां। फिन सासे बर' फिसानि जाफुंसारनाय। फाइटार इस्लारि मुंनि सासे फरायसाया मणिकर्णिका आर्ट फेस्टिवलाव आसामनि थान्दैथि खालामनाय सासेल' महरगिरि गसंदों। नंगौ, फाइटार इस्लारिया गोदान दिल्लीनि आर्टिजन आर्ट गैलारियाव खुंजानाय मणिकर्णिका आर्ट फेस्टिवल नेशनेल अफलाइन आर्ट दिन्थिफुंनायाव हायुङारि जौस्राङाव सोमोनांथाव आरिमुआरि रोंग'थिखौ दिन्थिफुङो। क'क्राझार गभ कलेजनि थाखो 11 नि फरायसा फाइटार इस्लारिया 1 दिसेम्बरनिफ्राय 3 दिसेम्बरसिम 2024 मायथाइनि गोदान दिल्लीनि आर्टिजन आर्ट गैलारियाव खुंजानाय मणिकर्णिका आर्ट फेस्टिवल नेशनेल अफलाइन आर्ट दिन्थिफुंनायाव हायुङारि जौस्राङाव सोमोनांथाव आरिमुआरि रोंग'थिखौ दिन्थिफुंनाया मोनसे गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां लाना फैदों। मख'नो गोनांदि फाइटार इस्लारिया आसामनि सासेल' थान्दै महरै हादर नाङैनो जुनियर आरो लाइमोन आरिमुगिरिफोरनि गेजेराव गसंदोंमोन। बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां। फिन सासे बर' फिसानि जाफुंसारनाय। फाइटार इस्लारि मुंनि सासे फरायसाया मणिकर्णिका आर्ट फेस्टिवलाव आसामनि थान्दैथि खालामनाय सासेल' महरगिरि गसंदों। नंगौ, फाइटार इस्लारिया गोदान दिल्लीनि आर्टिजन आर्ट गैलारियाव खुंजानाय मणिकर्णिका आर्ट फेस्टिवल नेशनेल अफलाइन आर्ट दिन्थिफुंनायाव हायुङारि जौस्राङाव सोमोनांथाव आरिमुआरि रोंग'थिखौ दिन्थिफुङो। क'क्राझार गभ कलेजनि थाखो 11 नि फरायसा फाइटार इस्लारिया 1 दिसेम्बरनिफ्राय 3 दिसेम्बरसिम 2024 मायथाइनि गोदान दिल्लीनि आर्टिजन आर्ट गैलारियाव खुंजानाय मणिकर्णिका आर्ट फेस्टिवल नेशनेल अफलाइन आर्ट दिन्थिफुंनायाव हायुङारि जौस्राङाव सोमोनांथाव आरिमुआरि रोंग'थिखौ दिन्थिफुंनाया मोनसे गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां लाना फैदों। मख'नो गोनांदि फाइटार इस्लारिया आसामनि सासेल' थान्दै महरै हादर नाङैनो जुनियर आरो लाइमोन आरिमुगिरिफोरनि गेजेराव गसंदोंमोन। बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां। फिन सासे बर' फिसानि जाफुंसारनाय। फाइटार इस्लारि मुंनि सासे फरायसाया मणिकर्णिका आर्ट फेस्टिवलाव आसामनि थान्दैथि खालामनाय सासेल' महरगिरि गसंदों। नंगौ, फाइटार इस्लारिया गोदान दिल्लीनि आर्टिजन आर्ट गैलारियाव खुंजानाय मणिकर्णिका आर्ट फेस्टिवल नेशनेल अफलाइन आर्ट दिन्थिफुंनायाव हायुङारि जौस्राङाव सोमोनांथाव आरिमुआरि रोंग'थिखौ दिन्थिफुङो। क'क्राझार गभ कलेजनि थाखो 11 नि फरायसा फाइटार इस्लारिया 1 दिसेम्बरनिफ्राय 3 दिसेम्बरसिम 2024 मायथाइनि गोदान दिल्लीनि आर्टिजन आर्ट गैलारियाव खुंजानाय मणिकर्णिका आर्ट फेस्टिवल नेशनेल अफलाइन आर्ट दिन्थिफुंनायाव हायुङारि जौस्राङाव सोमोनांथाव आरिमुआरि रोंग'थिखौ दिन्थिफुंनाया मोनसे गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां लाना फैदों। मख'नो गोनांदि फाइटार इस्लारिया आसामनि सासेल' थान्दै महरै हादर नाङैनो जुनियर आरो लाइमोन आरिमुगिरिफोरनि गेजेराव गसंदोंमोन।